दिनै जोंहा नै दुब्लियाव माइ गायदों ओमफ्राय बाजैमोना दिनै जांख्रा जासिगोन आरो ओमफ्राय दा जांख्रायाव मा जाहोयो लोगोफ्रा नायलांबाय थादो भिडिअखौ मोजां मोनोबा दिनै माइ बिगोमाया मा लाबोदों नायदो लोगोफोर माइ गायनानैनो भिडिअ लाबोनो मोनाखैमोन ओमफ्राय दिनै जांख्रायाखा लाबोबाय आरो नै आयु बेसे बुरजा सोर जाख'बायनांगौ बेखौलाय नै गायग्राफ्रा ओमफ्राय हेन्ड ट्रेक्टरजोंसो हालेवो ना हाजोबसिगोन एसे गाखोबावनांगौ नोङो खनसे सिख्लाफोर दंसोगारो ओमफ्राय मेगना उन्दुब्रेदों दै लाबोलाय आङो दै हरलाय नैलाय गिलासा बेजोंनो लोंनोसै आखाइ होनानै गारबासो होदो बादोंबा सिख्लाफ्रानो साथाव देलाय बाजै एसे माखौ लाजिथारदोंथाय नै लोगोफोर दिनै जानोसै बरियानो मेदामा गोसोम गोसोमाव जायो गोथाव गोथाव जादोंलै दिनैनो फाइनाल बिसिना जायै फुंब्रबलायसिगोनलै सामफ्रामबो मैगं बुनाय थां माथां मोनदों आं गोथै मोनलायदों नै आरो माखासे दं खोथियावसो दंखायो र' हनै ना केमेरामेना जामा दैनाव माइ गायनानै माबायदि मोनदों मोजां नांदों दिनै हागोनखाय गोसोफ्रा मोजां मोनगोन ना मोनाखै जानो साहा लोंनो फैयोदां नोंखौ दिनै हागोनखाय मोजां मोनगोन ना मोनाखै होनदों रायज्लायथाराहाय बिजामादैनाव मोननानै माबायदि मोनदों बिजामादैनाव माइ गायना मोजां नांदों ओमफ्राय आं इसोर फैगोन ना फैयाथाय नोंसोर लोंनो फैगोन ना फैया साहा लोंग्रोनानै बिजामादै जायो आसलनि नै एम्बुबो नुवाखै बिराद बुंनो रोंलायबावो मालाय माबा बुंनो हालायबावो नै माइ गायदों फंबाय बे आंनि फंबायसो ओमफ्राय नो दिनै जांख्रा जा मोजां गायनो रोंबावोरा नै सोरबायदि रोङो नुवाखै बैयाव थंसे थुद बाव दे बाव मा थंसे एसे गोजानफाव रोङोथ' हिनजावफ्रानो हाबावा मालाय नै होथारो दैमालुआ सोरबा सर्ट मुभियाव लाफानोबा लांफै फेस्लाबो गोरोंथारानो फंबाया जोंना रोंबाय जाथारबाय खोथिया जावैनायसो जाथारनोसै एसे माबाबाव गोजानखायबाव ओइखौ नायहरा जा हालौदो हालौवै गायबोजोब्बाय सिङाव हाबबाय आरो नै
गायग्राफ्रा टाइम जाबाय थांनोसै दा